लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे जेबि ब्लगाव नोंथांमोन साफ्रोम नायगिरिफोरखौ आङो दिनै नोंथांमोननि लागै मोनसे भिडिअ लाबोनो सानबाय। जों दिनै गोबाव जाबाय आं जेबि ब्लगाव बिदि भिडिअ लाबोयैया दिनै आङो सानबाय नोंथांमोननि लागै मोनसे भिडिअ लाबोनो थाखाय बेनो जादों जोंहा उदालगुरि नि जिथुनाखि स्पर्ट्सनि जि स्टेडियाम बनायबाय थानाय स्पर्ट्स एस'सियेसना बेनि स्टेडियाम बनायनायनि नुथाय आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय आरोना। अब्ला आङो दिन्थिलांबाय थानोसै नायलांबाय थादो आरो। जोंहा नै बिथिं स्टेडियामखौ बनायबाय थादों नै गोदानै माने दाबो कमप्लिट जायाखै आरोना। आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो खामानि मावनायखौ स्ट्राकचार कनस्ट्राकसन सोलिबाय थादों जोंहा नैबेयाव नै बिथिं हाया फ्राय जाफ्रामबाय फिल्डआ दायो फिनिशिंनि खामानि मावबाय थादों। बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं मा बनायदोंथाय खाम्फा बनायदों नै बिथिं फुटबलनि माबाया थागोनदां बिथिं नै बिथिं खामानि सोलिबाय थादों। बेनिफ्राय जोंहा नै बिथिं जागोन गेट नै बैथिं जागोन आरोना गेट नैबे गेटआ दासिमबो कमप्लिट जायाखै बनायबाय थादों आरोना। खिन्थु माब्ला बोसोराव कमप्लिट जागोन बुंनो हाथ'आ देग्लाय खिन्थु जोङो इउ एन गल्ड कापखौ जोङो बेयाव नुनाय नङादां बायदि मोनदों आरो नेक्स्ट बोसोरावबा जोङो 2024आव थारमाने नैबे फिल्डआव इउ एन फुटबलखौ जोङो नायनो हागोन आरो नुनो मोनगोन होननानै आसा खालामदों आरो। अब्ला आङो दिन्थिलांबाय थागोन माबायदि मावदों स्टेडियामा नै बिथिं फ्राय कमप्लिट जाबाय नै बेनिफ्राय माखासे फिनिशिंनि खामानि दङ आरोना। नै बिथिं नैबेयाव ओरै बेलकनिया नै बिथिं आङो खाथिथिं थांजोबासै आङो नै बिथिं गोजाननिफ्रायनो लाबाय आरोना भिडिअखौ। नै बिथिं आरो जोंहा नै बिथिं खामानि सोलिबायानो थादों मावबाय थादों आरो नैबे गोजौनि प्लास्टारनि खामानि मावबाय थादों नोंथांमोना नुदों जानो हागौ। नैबे स्टेडियाम जोंहा उपराव गेलारि मा होनना बुङो गेलारि दङ ओमफ्राय नैबे गाहायाव अफिसफोर जागोन आरोना। बेनिफ्राय जोंहा नै बिथिं ड्रेन बनायदों आरो फिल्डनि जिं थारमाने फुरा ड्रेन बनायदों आरो नैबेयावनो माने बे ड्रेनखौ बनायनायनि जाहोनानो जाहैबाय थारमाने जोंहा फिल्डनि गेजेराव पाइप थाजोबगोन आरोना। फिल्डनि गेजेराव पाइप थाजोबगोन जेब्ला थारमाने अखा फैगोन अखा फैब्लाबो माने फिल्डआव दै थायि बायदि थारमाने ओरैबायदि बनायदों आरोना। अल आसाम नाम्बार 1 स्टेडियाम जागोननो बेनो बिदि खोनानो मोन्दों आरो मिथिनो मोन्दों नै बिथिं पाइप लाइननि थाखाय खामानि मावबाय थादों आरो नै बिथांमोना মানে ইয়াতে পুৰা পাইপ দিব আৰু ন ড্ৰেইন হ'ব মানে যিমানখিনি বৰষুণ আহিলেও মানে ফিল্ডত পানী নাথাকা নিচিনা নাথাকে মই চাইডে চাইডে পুৰা ড্ৰেইন থাকিব। তাৰপিছত মই শুনি পাইছোঁ অল আসামতে এইটো ফাৰ্ষ্ট এই কি বুলি কয় নাম্বাৰ 1 ষ্টেডিয়াম হ'ব বুলি শুনি পাইছোঁ আৰু মই এনেকৈ শুনি পাইছোঁ ভাল লাগিল আমাৰ ওদালগুৰিত এনেকৈ ফুটবল ষ্টেডিয়াম পোৱাৰ কাৰণে অল অসমত নাম্বাৰ 1 ফাৰ্ষ্ট ক্লাছ ষ্টেডিয়াম পাইছোঁ হয় না নহয়। অকল ফুটবল স্পেচিয়েল এইটো ধন্যবাদ দিব লাগিব অসম চৰকাৰক আমি আমাক তাৰমানে বি টি আৰ এৰিয়াত তাৰমানে দিছে আৰু কাৰণ খেলুৱৈও বহুত আছেতো আমাৰ उदालगुरि एरियाथ' फिल्डखौ थारमाने ओरैबायदि मोजां बनायदों आरोना बिराद सिंनिफ्राय हा होबोनानै बिथांमोना नादों बेनिफ्राय आरो नैबेयाव आरो कारपेट बहायगोन आरो दा हा बेनि सायाव हाग्रा बहायबावगोन आरोना कारपेट हाग्राखौ लगायगोन आरो बिथांमोना। अब्ला आसा खालामबाय जोङो मा होनना बुङो बेखौ जोङो नुनो मोनला मा होनना बुङो फैबाय थानाय 2024 পৰা আমি ইয়াতে খেলখন দেখা পাব আৰু आरामत 2023आव जोङो नुनाय नंला आरो बेयाव 2024आव हले कमप्लिट जोङो स्टेडियामाबो कमप्लिट जाहैसिगोन आरो बेयावनो जोङो जेसेबांखिनि उदालगुरियाव फुटबल खेला जायो जों बेयावनो नुनो मोनसिगोन आरो आसामनि आरो गुबुन गुबुन नेसनेल गेमफोरबो फैनो हागौ बेयाव। अब्ला आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नायलांबाय थादो। जोंहा नैबेयाव मा होनना बुङो इउ एन ब्रह्मनि मा होनना बुङो मुसुखा थागोन आरो नैबेयाव मा होनना बुङो आवार बड' फादार बर'नि बिफा बिथां
उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थारमाने स्टेटु थागोन आरो नैबे गोजौआवनो दा नैबेयाव बनायबाय थादों आरो बेयावनो थारमाने जोंहा मा होनना बुङो अल बिटिआर UN फुटबल वर्ल्ड कापआ उदालगुरियावनो खुंजायो बेनिखायनो बेयाव नैबे उपेन्द्र ब्रह्मनि जि मुसुखा नैबेयाव बनायबाय थादों मानो दासिमबो कमप्लिट जायाखै आरो फाइनाल जायाखै नैबेयाव नैबिदि डेक'रेसन थागोन ओमफ्राय जोंहा नैबेयाव मा जागोनथाय नैबेयाव गोथौ बनायदोलै बेयाव दै माबा थागोन आरो ना दै ओंखारगोन नैबिदि देक माने बेयावनो थारमाने दै थागोन आरो नैबेयाव जिथुनाखि गोथौ माबा बनायदों नैबेयाव दै थागोन आरो ना नैबेयाव दै जमा जागोन आरो माने बेयाव कारेन्टजों थारमाने दै दावखोनाय ओमफ्राय आरो बेयाव गोग्लैनाय जागोन आरो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथुनाखि खाम्फा नैबेयाव थागोन आरो बेखौ गोबां डेक'रेसन खालामनाय जागोन आरो ना दाबो फाइनाल जायाखै खामानिया आङो जेब्ला फाइनाल जागोन अब्ला नोंथांमोननो आरो गोदानै भिडिअ दिन्थिनो नाजागोन आरो उनाव जा नैबेनि जिथुनाखि उदालगुरि स्टेडियामनि जि नुथायफोरखौ आङो दिनै दा कनस्ट्राक्सन खामानि सोलिबाय थानायनि नुथायखौनो नोंथांमोननो दिन्थिबाय आरो ना